बेदिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबारखालि 8टासोआव फन हरबाय बिसोरो फासि नांदों होननानै। फासि नांदों ओमफ्राय दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय। आंनि फिसाखौ आङो 27 थारिख मोनाबिलि समाव रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन। थिथागुरि सेल्फ फाउन्डेसनाव दोनलांदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव अखानायै रबिबाराव सनिबारखालि दोनलांदों मोनायाव। रबिबारखालि आं नायदोंमोन। ओमफ्राय नुबोआखै आङो। सि जोम होबोदोंमोन। सि जोम होबोबाय फैबाय आङो। ओमफ्राय बेदिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबारखालि 8टासोआव फन हरबाय बिसोरो फासि नांदों होननानै। फासि नांदों ओमफ्राय दाना दसे थानानै आं थांनो नागिरबाय बियादैखौ लानानै। थैबाय होननानै खोन्थाहरबाय। आंथ' नार्भास जाबाय। मा खालामगोन मा मागोन जाबाय। आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंसो मानो MRM आव लांदों होनदोंमोन। आंथ' गोथै देहाखौ नुवाखै। उनाव जेब्ला आं सौहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो। आं गोथै देहाखौ नुवाखै। उनावसो अखानायैसो नुबाय आङो। गासिबो देहायावनो दागोजोब। माबायदि दागो दं? खखाबाबो बिदियाव बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय। बिखुङाबो गोसोमसो जेरावबो नायनो हागोन फट'आव बिसोरो रायजोफोरा। बेनिफ्राय नोंथाङा मा होननानै फासि नांनाय नङा बियो आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनारसो। नोंथाङा आयेननि राहा लादोंना लायाखै? पुलिसाव FIR होदों। थार बिजिरनाय मोनथ'वाखै। पस्टमर्टेमबो मोनथ'वाखै। मोनथ'वाखै। दा नोंथाङा मा लुबैयो? आं न्यायखौ लुबैयो। बेनिफ्राय प्रसासनखौ मा खावलायहरगोन? प्रसासना थार बिजिरनायखौ नागिरो जेन आंनि फिसानि थाखाय बेखौल' नागिरो आङो। फिसानि मुङा मा? फिसानि मुङा रिफुल गयारि। डिसेम्बर 4 थारिख मोनबा 20 बोसोर फुरा जानानै 21आव हाबसिगौमोन। आंनि मुङा जाहैबाय सुरेन बरगयारि। बेनिफ्राय गामिया जाहैबाय जाम्फाइगुरि। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार। थानाया सेरफांगुरि। पस्ट आथियाबारि। जानाया आंहा माने गथ'आ सप्ता खनसेसो ड्राग्स लानाय जादोंमोन। बे ड्राग्स लानायाव जोङो नुसननानै जोङो जोंनि फिसाखौ मोजां जागोन होननानै जोङो न'खरनि गोजा साननानै जोङो थिथागुरि सेल्वेसन फाउन्डेसन रिहाब सेन्टाराव आंनि फिसाखौ दोनहरदोंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट थिथागुरि सेल्वेसन फाउन्डेसन रिहाब सेन्टाराव दोनहैनायनि उनाव जोङो 27 थारिखआव दोनहैदों। 27 थारिखनिफ्राय सेप्तेम्बर 27 थारिख बेयाव दोनहैदों। बेनिफ्राय सानथामनि उनाव 30 थारिखआव जोंनि गथ'नि खबर सफैदों रिहाबनिफ्राय। दा ओरैबायदि खबर सफैदों फुंनि 8 बाजियाव जोंनो रिहाबनिफ्राय नोंसिना फिसालाया फासि नांदों होननानै खबर सफैदों आरो। बेनिफ्राय 15 मिनिटसो उनाव नोंसिना फिसालाया थैबाय होननानै खबर हरबाय। दा आं बेखौनो आसरित सानो जे आंनि फिसाया बोरै थैखो, बोरै फासि नांनो मोनखो। जोङो मोजांनि थाखायसो रिहाब सेन्टाराव जोंनि फिसाखौ दोनहरदोंमोन। दा बेयाव रिहाब सेन्टाराव बोरै फासि नांनो मोनखो आं बेखौनो
आसरित सानदों आरो बबे जायगायाव माबोरै नांदों होननानै आरो बिथांमोनहा बुंदों रिहाब सेन्टारना खेबसेया बुंदों खिरखियाव बिसना सादरजों नांदों होनदों आरो खेबसेया बुंदों दरजायाव बेडनि दुरुंजों होननानै दा आरो बेनिफ्राय खेबसेया बुंदों भेन्टिलेसनाव सासे मानसियानो गुबुन गुबुन राव बुंदोंना सासेयानो बुंदों मालिकआ मेनेजारानो बुंदों बेनिफ्राय दानिया फासि नांनायनि जायनाखि थावनि बै थावनिया माबोरै मिलियाखै बेखौ नोंथांमोना सोंथि खालामदोंना खालामाखैमोन जायगाफोरा जायगाफोरखौ जों सोंनाय जायाखै गावसोरनो खिन्थादों माबानिया रिहाबनि मेनेजारानो सिगां बुंदों खिरखियाव औ बेनि उनाव बुंदों दरजायाव बेनि उनाव बुंदों भेन्टिलेसनाव औ नोंथांमोना बेयाव डाउट खालामदोंना खालामाखै दा बेनि गेजेराव जोङो डाउट खालामबाय जे गथ'आ फासि नांनाया बिदि नङामोन आरो फासि नांनाय समाव जोंनो खबर हराखै दा फासि नांनाय थैनाय होनोबा जोङो गारजेना नुहैनांगौमोन जायगायाव जे नांमारदोंना नांमाराखै दा प्रसासना नुदोंना नुवाखै प्रसासन माने पुलिसाबो नुवाखै होनदों गावसोर गोजानो माने बेखौ बोख्लायनानै लांदों आरो दा माबायाव MRM आव लांदों होननानै जोंनो खबर हरदों बेनिफ्राय MRM निफ्राय थैबाय होननानै खबर हरनानै आरो बेसरगावआव मेडिकेल कलेजाव लाबोनानै दोनफैबाय मानि थाखाय लाबोआ दा बिथांमोनहा मानि थाखाय लाबोखो ओमफ्राय दिनै गारजेन नुवा जोङो मेडिकेलाव लाबोबाबो जों गारजेना नुनो मोनाखै फिसानि मोखां दा जेब्ला पस्टमर्टेम जोबो होमब्लासो जोङो फिसानि मोखांखौ नुदों आरो दा बिथांमोनहा बोरै पस्टमर्टेम गारजेन गैयागारानो बोरै पस्टमर्टेमाव सोनो हाखो जों बेखौबो डाउट दं दा नोंथाङा नोंथांनि फिसाला थैनायाव मा सानो दा आंनि फिसाया थैनानै थांबाय रिहाबाव दा फासि नांदों होनदों जोंबो बेखौ फोथायनाय गैया ओरैहाय जोंहा फिसानि माखासे गोरनाखं बुनाय आरो गासिबो मोदोमावनो जोङो बुनायनि दागखौ नुदों बेनिखायनो जोङो बुथारदों होननानै सानदों आरो दा फिसानि बेबादि बुथारजानायाव जोंनो न्याय नांगौ जोंनो गोख्रों न्यायखौ जोंनो नांगौ होननानै जों सानो आरो आयेननि राहा लादोंना लायाखै आयेननि राहाखौबो जोङो लागासिनो दङ बबेयावहाय जोङो FIR खौ होदों क'क्राझाराव क'क्राझार थानायाव रेजिस्टार जाबाय रेजिस्टार जाबाय होनदोंमोन थानानि मानसिया रिपर्टखौ मोनदों ना मोनाखै रिपर्टखौ दाबो मोनाखै माब्ला मोनगोन होनदों दा पस्टमर्टेमनिखौ माने 15 थारिखआव खेबसे मोनो होनदोंमोन आरो 30 थारिखआवबो खेबसे मोनो होनदोंमोन नाथाय दासिमबो गैया जों पस्टमर्टेम रिपर्टखौनो मोननो हायाखै दा नोंथांमोनहा मा सानदों जोङो सानदों फिसानि बेफोरबायदि इनाय बायनाय थैनायाव जोंनो न्याय नांगौ आरो प्रसासनखौ मा खावलायहरगोन प्रसासनखौ जोङो पुलिस प्रसासनखौ जोङो तदन्त खालामनांगौ होननानै जोङो खावलायहरगोन आरो जोङो फिसानि थाखाय थार बिजिरनायखौ जोंनो नांथारगौ एखे नांथारगौ आरो फिसालानि मुङा मामोन आंनि फिसानि मुङा रिफुल गयारि बैसोआ जाहैबाय नैबे डिसेम्बर फैबा 4 थारिख फैबा 20 बोसोर जासिगोन आरो बेनो आरो आंनि फिसालानि बैसोआ